ओमफ्राय दा माबायदि दङथाय हालोदा एसे मोजां जाबाय आप तो बोल रहा था 2 रुपये 5 रुपये लेता है अभी तो बोल रहे लोग 20 रुपये स्वीपर लोग सब करते हैं इसको कल तक ठीक हो जाएगा ना 10 रुपया क्यों ले रहा था नहीं तो हम ये तुम कहाँ लिया हूँ मैं तो 500 दंबा होलांलाय आं दा पे खालामफिनगोन नोंनो गुगल पे खेबसेबाव हस्पिटालाव हाबफैबावबाय सार्केटाव सौदिसि सारखौ लोगो हमनानै एसे एटलिस्ट साफा नुहांदों हस्पिटालखौ कमप्लेना ससियेल मिडियाखौ खामानि होआ होनोना खायफा एसेबाबो होयो नांहैदोंना आरो दा पेसेन्टफ्रा बा बेमारिफ्रा माबायदि बिसोरो मा सानो एसेबाबो साफा जाबाय नै खना खनलाया गाहायाव बेजों मोनामजोबो ना थानो हाया तो बेमारि लाबोग्राफ्रा बिराद खस्थ' मोनोना बेमारि जानानै थांफिनगोन बायदिसो औ लाबोग्राफ्रा मा खावलायनो लुबैयो मादैमोना सोरखारखौ जिखुनु सोरखारखौनो फोसाबनांगोन हस्पिटालखौ एसे जेबो नङा साफा जानायखौ लुबैयो आरो ना औ साफा जानाय मा बेमार जादों ओमफ्राय जेबो जायाखै जोंना माने ब्लाड सोदों थै खम जादों थै खम जादों दे आयंआ मा लेथ्रा मोनफैदों हस्पिटालखौ बे मोनामनायखौ नुवाखै नोङो आदसा साफा खालामनो दावराव खालामनांगौ नङाबा नङाबा बेमार जानानै थांफिनगोन माथो बेमार लाबोग्राफ्रा माथो माबायदि मोनफैदों हस्पिटालखौ दायो एसे दाख्लैनिफ्राय साबसिन जासिनबाय एसे साबसिन ना खामानि होदों दा ससियेल मिडियाया दा सोंसै नायग्रोनोसै गोजौआव बेबायदि आरो थुब्लाव फोरमायबाय नै एसेबाबो खामानि होदों फोसाबदों क्लिन थ' नांबावगौ गोबांनो बेफोरखौ फुरा रिपेयार खालामनांगौ बिसोरो माखासे समफोराव ससियेल मिडियायाबो गोबां खामानि होयो नै दाख्लै भिडिअ होनायनिफ्राय आरो मैया जोंहा मालती मेडामाबो बुंबाय नालाय एसे इफेक्ट जादों मोजाङानो जादों थ' बुंग्रा गैयाबा बिदिनो जायो नै साफा खालामगासिनो दं नै बेफोरो नांबावगौ बहुद साफा जानो मानजिजोबनांगोन बेफोरखौ फोसाबदों दिनै करके गया नाम अभी सब कर रहे हैं ना हाँ कर रहा है और आपका वो रात को भी आएगा पेशेंट जिसको मिलेगा वो लिखा है ना उधर में 200 रुपया फाइन लेगा तो मिलने से एक्शन भी लेना पड़ेगा क्योंकि प्राइवेट हॉस्पिटल पे भी तो जाता है ना लोग लेकिन ऐसा तो नहीं करता क्योंकि उधर स्ट्रिक्ट है इधर भी करना पड़ेगा तभी तो होगा ना पब्लिक को वो गलती देने से नहीं होगा वाला स्टाफ कितने लोग हैं अभी टोटल कितना है टोटल हम लोग 12 आदमी 20 जैसा है आपके हिसाब से और चाहिए 20 स्टाफ आदमी फिर भी कम पड़ रहा है पूरा वो लेती भी होता है ना अरे यार 20 से तो हो जाना चाहिए काफी है जों सोरबा गिदिर मानसिबो नङा पावारफुल मानसिबो नङा अब्लाबो जे एसेबाबो देहायाव नांहैदों बिसोरनाव साफा जादों थ' एसे गोजोननाय मोन्दों थिग बेबायदिनो जाबाय थायोबा आरो लिडारफ्रा जुदि थुबाय थायोब्ला सोर बेलाय लिडारफोरनि खोथा मानियो एसेबाबो साफा जाबाय नैबेफोरो नै पास जालायाखै जाहैना हनै एक्सपार्ट दङ आदसा आदै ना ओमफ्राय दा माबायदि दङथाय हालोदा एसे मोजां जाबाय थै होखांबाय ना दाबो होबावदों होबावदों आरो होबावनांगौ बुंदों नामा आदसा आदसा बिदि आरो ओमफ्राय थाखा फैसानि माबाफोर प्रब्लेम जादों नामा एसे जानायाव रावबो खबर लाथ'वाखै सोरो गामिनिफ्रायसो आदसा ओरैनो सोरबाफोर लिडारफोरबो फैदों नामा नायनो फैयाखैना मोनायाव थानायाव प्रब्लेमफोर मोनदों नेग्रा दं आदसा बिमायाबो दंखायो ओमफ्राय पुलिस दोनदों ना दे अरे ठीक जागोन स्वीपर लोग सब करते हैं इसको कल तक ठीक हो जाएगा ना गाबोन सिमाव बे आरो बैयो बेफोरो इसके वजह से फिर से बीमार जो ठीक करने आता है वो लोग फिर से बीमार बन के जाएगा ना इसको फोन करना है लेकिन वो भी क्लीन होना और आप लोग भी स्ट्रिक्ट होना पड़ेगा जो लोग फेंकता है ना कंप्लेन करो डायरेक्ट हाँ बिफाजों सावरायबाय आं बिमा आयंखौ देखायथ'ला बेबायदि जानायनि एसे प्रब्लेम खिथादों लिडारफ्रा एसे नायबा मोजां जागोन आदा थुलाव 500 दंबा होलांलाय आं दा पे खालामफिनगोन नोंनो गुगल पे अननानै थ' लिडारफ्रा अननानै नायफैबा मोजां जागोन थांलाय फैलायनि मानायनि 500 थाथ' दे मोजां माबाबानो जाबाय माबाफोर प्रब्लेम जायोबा खिथाबानो जाबाय डक्टर नार्सफोर दंखायोना
तो एटलिस्ट साफा जाबाय এই যে ডাক্তার নার্সবিলাক না বহুত ভালকে চাইছে হ্যাঁ দিলে দিব বহুত ভালকে এটা কমপ্লেন নাইছে চাগে অলপ এইদিনা মেम কেटाव फैसे ना सावरायबाय माबाय दासिमबो उइक गथ'आ देहाया गोरा जायाखै बेखायनो रिलिज लाथ'नो नाङा होननानैबो जों बुंदों आरो डक्टरा मालासिम होयो गाबोन समफोरसिमाव रिलिज होनो हागौ थ' बेखिनियावनो सोरहाबाफोर अननायफोर दङब्ला क'क्राझार RNB हस्पिटालाव नायफैनो हागोन सालायगिदिंलायलांला आंहा हाम्बल रिकुवेस्ट आरोना जायहा अननाय दङ नुफैबा बोरैबा मोनो न'खरनि कन्डिसनखौ खिथाबाय माथो खालामबावनो बेलेगाव हाजिरा मावो बिमाबो बिफाबो उफाय गैया दा हस्पिटालनि थासारिखौ नुनानै एटलिस्ट आइ एम सेटिसफाइड फुल्लि सेटिसफाइड नङाब्लाबो आइदि सरि माबानो फुल्लि सेटिसफाइड नङाब्लाबो जानानै दंहैयो एटलिस्ट साफा जादों एसेनो थ' बेफोरबायदि खालामोब्ला औ भारा मोजां जागोन नै बेफोरखौ फुख'जोबनांगौ बिसोरो खालामजोबगोन नो गाबोनसिमाव नायनि आं खोनादों बैयाव हासुनायावबो फैसा लायो गोजौनिखौ मालाबा मारिनानै दोनो होननानै पेसेन्टफ्रा बुंदों दा मानो बिदि सरकारि ना प्राइभेट सोंनानै लानो मिथिनो आन्था आरोना प्राइवेट या गवर्नमेंट ये हम लोग सुन रहे हैं कि पैसा लेता है या पैसा हाँ किस लिए बोलते हो? लेटरिन साफ करने के लिए और 40-50 रुपया ले रहा है 40-50 रुपये कहाँ कोई कौन ले रहा है? पब्लिक लोग कितना ले रहा नहीं पब्लिक यूज करने से पे एन यूज से क्या वो पूछना था नहीं तो ये प्राइवेट नहीं है तो ये तो 60 रुपये 50 रुपये कौन लेगा? कोई नहीं लेगा तो। पे एन यूज ना हम लोग पिसाब का 2 रुपये लेते हैं अब पैखाना 5 रुपया आदमी खाने के लिए 10 रुपये लेते हैं। लेकिन ये तो गवर्नमेंट का है ना नहीं लोग बोल रहे जी सुने हो 10 टका लाइए कपड़े धोने में 10 रुपीस लेता है कपड़ा धोने में 10 से 20 रुपये यहाँ से आके 10 रुपये लेते हैं हम लोग 10 रुपया मामा तो कोई ऐसे फ्री होवा लगे सरकारे फ्री और दी दिसे पैसा तो लोबा ना लगिसेल ना तो ऐसे तो कभी कंप्लेन आया नहीं है कभी पैसा लिया है ना कोई भी कंप्लेन नहीं किया इसीलिए नहीं है कितना लेता है हैं 10 टका सरकारी रहने को लोटो फल पैसे नहीं के नहीं तो हम तो 4 बजे नहीं लेते हैं अच्छा जागोन संसारा थाइनैल' लायो होननाया नै फैसा होनो नागिरफैबाय मानसिया खारबायसो दा खारखोना माखो ओरै थांबाय थ' बेबायदि जानानै दं आरोना रावबो पलिटिसियान पार्टिफोरखौ बखिनो थाङा जोंहा गोजोननि नोगोराव प्रमद बर' सारा मोजाङै बेफोरावहाय मोजां नायबिजिरोब्ला न' डाउट हेल्थनि बा देहानि बिबानाव गैयाबाबो एस ए बिटिआरनि CM आंनि हाम्बल रिकुवेस्ट आरोना मा जोंनिफ्राय गासैनिफ्रायबो जानानै थ' अब्ला निस्सय बै गैयै मानसिफ्राथ' पे खालामबाय थानांगौ बा जि सुनाय मानाय बहाबाय थानो बिसोरलाय बेसाराफोर बे साननो गोनां बाथ्रा आरोना सि सुनायाव 20 टाका 10 टाकाल'सो होनबावदोंमोन नै 10 टाका लायो सिबा 10 ओमफ्राय हासुआ थाइबा लायो बोरै होबाय थागोन गैयै न'खरफ्रा खिथाहैथोंलै सोरखौ लिङो बबाव थांखो बेलाय बबे अच्छा आएगा कि नहीं वो नहीं आएगा अभी गुवाहाटी गुवाहाटी गया है आप तो बोल रहा था 2 रुपये 5 रुपये लेता है अभी तो बोल रहे लोग 20 रुपया भी लेता है तो झूठ बोलना नहीं चाहिए ना झूठ कहाँ बोला अभी तो बोल के गया 10 रुपया निकला तो तुम अभी बोला था 2 रुपया लेता है और 5 रुपया लेता है हाँ। 10 रुपया क्यों ले रहा था नहीं तो तुम कहाँ लिया हूँ मैं तो तुम हुआ पर अभी है नहीं मैं तो 10 रुपये लूँ और रिसिप्ट देता है कि नहीं सुनो रिसिप्ट देता है कि नहीं रिसिप्ट ना रिसिप्ट देता है कि नहीं कपड़ा धोने में क्यों 20 रुपया लेता है मैं तो वहाँ पे मैं नहीं लेता हूँ ना ये तो सरकारी हम लिया आपको दोष नहीं दिया आपको तो किसी ने यूज किया ना तो रिसिप्ट देता है कि नहीं वो लोग रिसिप्ट देता है आप लोग का तो मैं बोलूं क्या बोल रहे हैं अंदर से क्या कुछ सफाई नहीं करता है सफाई नहीं करता है इसलिए बाहर में आता है आप लोग का पैसा का लाभ कौन यूज करेगा अंदर में तो सफाई नहीं करता तो यूज तो नहीं करेगा ना अंदर में सफाई नहीं तो लोगों को यहाँ पे आना ही पड़ेगा थ' बेबायदि आरोना सिङावहाय मानो साफा खालामा नैबेखौ दासो आं जों माने हमदांनो हादों आरो सिङाव साफा खालामब्लाबा सोरथो इउज खालामनो गोजोनबावनो थ' फैसा होनानैबाबो साफायाव इउज खालामफैखानांगोन थ' बेबायदि आरो रिसिप्टबो गैया बिथांमोनहा ओमफ्राय थ' साननो गोनां बाथ्रा आरोना बियो जुदि भिडिअ बानायफैनाया गोरोन्थि जादोंब्ला एक्सट्रिमलि सरि दै रायजो राजाफोर आरो लिडारफोरनिसिमबो एक्सट्रिमलि सरि हे भाई
नेक्स्ट टाइम और कॉम्प्लेन आएगा तो पूरा स्टाफ को आना होगा। ठीक है भैया। ठीक है अभी भी पैसा ले रहा है। क्या लिया लिया तो हाँ, ऐसा नहीं करना चाहिए ना, गरीब लोग आता है, हैं? गरीब लोग आता है ना, सैलरी है आप लोगों का।